बरायबाय लोगोफोर दिनैनि गोनांथार मोननैसो रादाबाव अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नाय जायफोर साबस्क्राइब खालामाखै खालाम आरो लाइक कमेन्ट होदो फैदिब्ला फिसा गेदेर मोननैसो निउसखौ फारि मिथिदोनि गिबि रादाबाव दं बिटिसि सरकारा आसाम सरकारनिफ्राय 600 कौटिनि एसे बांसिन रां मोननो गोनां दं नाथाय 2000 कौटिनिबो बांसिन हिसाब होनांगोन होनना डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथियो। आगुनि बिटिसि सरकारनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां हाग्रामा महिलारि सरकारा आसाम सरकारनिफ्राय 2000 कौटिनि बांसिन नंखाय फोरमान होनना रां दिहुननानै दुर्नीति खालामनायनि अजद होदों बिथाङा आरो बिथाङा बिटिसिनि चिफ प्रमद बर'जों बे आयदानि सायाव सावरायबाय आरो बिटिसि सरकारा आसाम सरकारनिफ्राय जौगानायनि जिखिनि मोननो गोनां रांफोर बैफोरखौ हेफाजाब होगोन होनना आसामनि फाइनान्स मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों। गुबुन मोनसे रादाबाव फैदों लोगोफोर जोबोद गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्लानि रानिपुरनि बर' फिसा सरन नार्जारिया मेट्रिकआव 3rd डिभिजन पास जानायनि उनावबो गोबां फेल जानायजों मोगा-मोगि जानानै जोबथारनायाव बिथाङा एपीएससीनि टप रेंकआव पास जानाया आसामावनो देरगानाय थुलुंगा लाबोदों। बिथाङा गावनि बुंथिनाय भिडिअआव फोरमायदों गाव जोबोद गोरिब नखरनिमोन नोंथांमोना अननानै भिडिअखौ नाय आरो बिथाङा माबोरै फरायबोदों बिनि बागैबो फोरमायदों। ससे भिडिअखौ होनसै लोगोफोर नोंथांमोना नायदो। Honorable Chief Minister of Assam and respected guest and my dear friends, মোৰ নাম চৰণ নাৰ্জাৰী মই কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্টত মানে ৰাণীপুৰ ভিলেজ এটা ফৰেষ্ট ভিলেজ আছে এই ফৰেষ্ট ভিলেজত মোৰ জন্ম হৈছিলে তাতে মই মোৰ প্ৰাইমাৰী স্কুলটো তাতে কৰিছিলোঁ। মই যেতিয়া মানে প্ৰাইমাৰী স্কুলটো কৰিছিলোঁ সেইটো সময়ত মানে আমাৰ গাঁৱৰ স্কুলটো নন প্ৰভিঞ্চিয়েলাইজ আছিলে এতিয়াও নন প্ৰভিঞ্চিয়েলাইজ আছে এইটো স্কুলত মই পঢ়ি পেলাই আহিছোঁ। তাৰপিছত মই হাই স্কুলটো মানে জলাইশ্ৰী হাই স্কুলত পঢ়িছোঁ। এই জলাইশ্ৰী হাই স্কুলো মানে নন প্ৰভিঞ্চিয়েলাইজ আছিলে যেতিয়া মই হাই স্কুল दानिया फैदो लोगोफोर गुबुन मोनसे खौराङाव एसएसएलसी आरो एचएस फाइनालनि मिथिनो गोनां रादाब 2021 मायथाइयाव जानो गोनां एसएसएलसी आरो एचएस आनजादा गाहायाव होनाय बायदि जागोन। 1 नम्बर मेट्रिक आनजादा फैगौ 11 मेनिफ्राय जागायगोन। 2 नम्बराव एचएस आनजादा फैगौ 12 मेनिफ्राय जागायगोन। गोजौ फरायसालि एसएसएलसी आरो गोजौसिन फरायसालि एचएस आनजादनि फिथाइखौ 9 जुलाइ आरो 30 जुलाइआव फोसावगोन होननानै आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों फोसावदों। नोंथांमोना नायनो हागोन डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि अफिसियेल फेसबुक पेजाव। दानिया फैदो गुबुन मोनसे खौरां बिटिआरआव गिबि स्कुटि रानदों। बाक्सायाव गिबि स्कुटि रानबाय आसामनि रांखान्थियारि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया एचएसआव जायफोर फरायसुलिफोरा 60% आरो बेनि बांसिन नम्बर मोननो हानानै उथ्रिदों बिथां फरायसुलिफोरनो आसाम सरकारा स्कुटि रानदों आरो थाबैनो बिटिसिनि गासै जायगायावबो बे स्कुटिखौ रानगोन होननानै खौरां मोननाय जादों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव लोगोफोर बर' फिसानि देरहासार खौराङा हारियावनो हाजासे खुसिनि रंजानाय लाबोदों। क'क्राझारनि इन्डियान पुलिस सार्भिस आइपीएस सन्जीब नार्जारी बिथाङा राजस्थान स्टेटनि एडिशनेल डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिस जौगा मासिखौ लानो हानाय खौराङा बर' हारियाव देरगानाय लाबोदों। बिथांनिसिम आंनि हारिमु इउटुब चेनेलनि जानानैबो रोजा रोजा साबायखर आरो कंग्रेचुलेसन हरबाय। बिटिसि गभर्नमेन्टनि प्रमद बर'नि एग्जिकिउटिभ मेम्बाराव खौ फारियै सायख'बाय। चिफ प्रमद बर'जों सा 8 एमनो बिबान होनाय जाबाय। गबिन्द्र चन्द्र बसुमतारी डेपुटि चिफ, रनजित बसुमतारी, उकिल मुसाहारी, उरुप कुमार दे, दिगन्त बरुवा, गौतम दास, घनश्याम दास आरो रनेन्द्र नार्जारी बिथांमोना एमनि बिबानखौ आजावबाय। दानिया फैदो गुबुन मोनसे राजखान्थियारि खौराङाव लोगोफोर बिजेपिनि टारगेटआ देग्लाय बिटिसि 12था एमएलए सीटआव बिजेपिआ बिपिएफजों जेबो गोरोबथा जाया होनना बुंथियो आरो बिजेपिनि आफादगिरि रनजित कुमार दासआ क'क्राझारनि बिजेपिनि दोलोआरि मावफुं मेलाव बिथाङा बुंथिबावोदि बिजेपिआ इउपिपिएलजों गोरोबथा खालामगोन आरो बिसायख'थि गेलेगोन होननानै आरो बिथाङा गुबुन गुबुन राजखान्थियारि दोलो जेरै कंग्रेस, एजेपि, रायजो दल आरो बिपिएफखौ गोबां गोख्रों रावजों गाग्लोबो। रादाबा एसेनोसै माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होगोन। उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोननि मिजिंजों गोजोन्थों लोगोफोर।